प्रेम और बर'फोरनि सोदोमस्रिनि मोनसे बिथा मोनसे दोरोङारि मोसानाया गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय मोनसे जर'खा हारिनि हारिमुआरि जर'खा महर बियो सुबुंफोरखौ बै हारिनि हारिमु सिनायथि जारिमिन आरो उनमोनथाइजों फोनांजाबनायनि लामाखौ बेखेवनानै होयो। दोरोङारि मोसानाया मोनसे हारिनि सोदोमस्रि आरो जारिमिनखौ बोदलानानै होयो। जों दिनै जोंनि हारिमु मोननिसिम हामलायथि बावहरगोन। जों आखाइ खबनानै बिथांखौ बरायगोन आरो साबायखर बावगोन। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे हाबाफारियाव स्रोत है। असम में उनका सतत आगमन उनके प्रेम और बर'फोरनि सोदोमस्रिनि मोनसे बिथा